फरायसा आफादनि जारिमिनारि लांहिन जि थान्दै जख'नथाइ बिनि सानथामनि हाबाफारि दिनै जोबथा हाबाफारि दिनै गेवलां मेल आरो जोंनि गिबि सान नैथि सान गासैबो हाबाफारिफ्रा फारि फारियै सम मथे खोब मोजाङै जाफुंसारदों आरो गासै जोंनि थान्दै बिथांमोना कार्बि आंलंआव रायजो जानाय गासै रायजो राजाफ्रा जोंनो जथेस्थ' मदद होदों। गेवलां मेल दङ दसे समनि उनाव जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सफैगोन। जोंनि गाहाय आलासि के हेन्डिक इउनिभार्सिटिनि बारग' भिसि डक्टर हितेश देकासार बिथाङा सफैबाय। बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर', आदित्य खाख्लारि बर', दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि, लोगोसेनो जोंनि आसाम बिधान सभानि जोंनि स्पिकार बिश्वजित दैमारि, आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म आरो गोबां माखासे जोंनि जायफोर सरकार बे सरकार आरो गुबुन गुबुन माहारियारि आफाद बे आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा सफैबाय। जों बेखौ जागायनो आखायाव लाबाय। सानथामनि हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा डेलिगेट मेलनि गेजेरजों बर' हारिनि आथिखालनि गासै बिथिंखौ पूर्णांग पर्यायाव जोङो बेखौ प्र'स एन्ड कन्स डिसकास खालामदों। गासैबो डेलिगेटफ्रा बाहागो लादों आरो माखासे रेजुलेसन जों ड्र' खालामबाय। दा बिटिआर गोरोबथानि जे दफा बेखौ रोखायै आबुङै सम मथे भारत सरकारखौ मावफुंनो थाखाय दिनै जोङो दाबि होनायनै जोङो मोनसे रेजुलेसन लादों आरो बेयाव जों मोनथाम पलिटिकेल जि मोनसे एजेन्डा बे एकर्डनि गिबियानो जाबाय बे एकर्डनि दफा बायदियै बाउन्डारि बारायनाय, गामि सोसननाय, एरिया एक्सटेनसननि बाथ्रा दङ। बेखौ 31 मार्च 2022 बे जिहेतु कमिसननि मोनसे डेडलाइन दङ बिनि सिगां रिकमेन्डेसन होनांगौ बे बाथ्राखौ दिनै जोङो दाबि दैखांनानै कमिसननिसिम जोङो लेटार हरदों। बेनि अनगायैबो जोंनि जि बर' कसारि काउन्सिलाव दिनै इन्टारिम काउन्सिल दङ, बिसायख'थि खालामनांगौ, समस्ति दानांगौ, गामि नटिफिकेसन होनांगौ आरो बिनि गेजेरजों बर' रायजो राजानि हा हु आरो जौगानायखौ रोखा खालामनांगौ। बिनि थाखाय जोङो आसाम सरकारखौ दाबि दैखांदों। थामथियाव जाबाय जों जि जायगायाव दिनै बे जथुम्माखौ खुंदों आरो बे जथुम्मा खुंनायनि मोनसे गुबै उद्देश्य आरो जाहोन दङ। बे जाबाय कार्बि आंलंआव रायजो जानाय बर' फिसाफोरनि हाजोआरि ट्राइबेलनि जि मोनथाय स्टेटास बे मोनसे पलिटिकेल लेभेलनि इस्यु जानानै दङ। थांनाय 17 बोसोराव बे मावफुंजायाखिसै आरो भारत सरकारनि नखर मन्त्रि अमित शाहजों बेखौ सावरायबाय थानाय जादों आरो दिनै आसाम सरकारनि गिबि मन्त्रिजोंबो सावरायदों आरो दिनै मोनसे लामा ओंखारदों। कार्बिफोराबो हायेनाव ट्राइबेल लुबैदों हाजोआरिनि बादैबो आरो बर'फ्रा हायेननि ट्राइबेल दंखायो, हाजोनि ट्राइबेल लुबैदों। बे भाइस भार्सा मेकानिजमनि गेजेरजों कार्बि सुक्तियाव फैनाय, बर' सुक्तियाव फैनाय बिनि गेजेरजों सुस्रांनायनि थाखाय आसाम सरकार भारत सरकारखौ जों दाबि होदों। बे जोंनि मोनसे डिमान्ड थाबाय। एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि आरो गासै जेलाव जि दङ बिथांमोनखौ गोख्रैनो दिहुननांगौ। जोङो कनस्टान्टलि बेखौ आपिल खालामबाय थादों। बेजों लोगोसे केस उइथड्रयेल खालामनांगौ, जोंनि रिहेबिलिटेसन आद्रा थानायखौ होफुंनांगौ, जोंनि जायफोर मार्टियार शहीद न'खरनो 5 लाख करि अनसुंथाइ होनाय बिनि हाबाफारिखौ मावनांगौ। दिनै जों बे गासैखौबो फ्रेश जोंहा एक्जिस्टिं बे दाबियाव दंखायोब्लाबो जोङो नैबे डेलिगेट हाउसनि गेजेरजों जों आपिल खालामदों। बर' लाइमोनफोरखौ आसाम पुलिस आरो भारतनि पारामिलिटारि फर्सआव रिक्रुइटमेन्ट खालामनांगौ आरो बेखौ दायो सरकारा मोनसे पर्यायाव रोखा खालामनायाव फैबाय आरो बियो जाफुंनायनि लामायाव। दा बेखायनो बेखौबो जोङो दाबि दैखांनानै जों सावरायबाय। गुबुन फारसेथिं हा हुनि जोङो माखासे डिसिसन लादों। बाथ्राया जाहैबाय जे ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ जोंनो प्रटेक्सन होनांगोन आरो बिनि थाखाय खुनु कारनाव जों कमप्रमाइस गैया आरो बिनि अनगायैबो जेराव जेराव एनक्रस जादों बेखौ इलिगेल एनक्रचमेन्टखौ एभिक्सन खालामनांगौ, बेखौ होखारनायनि थाखाय हाबाफारि लानांगौ। बर' आरो ट्राइबेल जायफोर लेन्डलेस दङ बिथांमोननो हानि अधिकारखौ होनांगौ। आसामाव बसुन्धरा आसनिनि गेजेरजों मियादि पट्टा खालामनाय, लेन्ड जरिब खालामनाय, एकसिना दौजि हाफोरखौ नोङो सेटेलमेन्ट होनायनि बाथ्रा दिनै सावरायदों। दा बेखायनो 6 सिडुलावनो जा, बिटिआरावनो जा, आसामावनो जा, जोङो फरेस्ट एरियायाव रायजो जानाय सनितपुर, बिश्वनाथ आरो गासै आसामाव बर' आरो ट्राइबेल माहारिनि जायफोर हानि अधिकार मोननो गोनां दङ बेखौ होनांगौ आरो खुनु कारनाव बर' आरो ट्राइबेलफोरखौ खुनु कारनाव उच्चेद खालामा, एभिक्सन खालामा। बिनि थाखाय आसाम सरकारखौ जोङो मोनसे दाबि दैखांहरदों। बिनि अनगायैबो सोलोंथाइनि जोंहा गुन गोनां सोलोंथाइनि हाबाफारि, बड'फा गोजोथियारि सोलायनाय मावथांखि बे हाबाफारिफ्रा कन्टिनिउ जागोन आरो गुन गोनां सोलोंथाइनि हाबाफारि मावनायजों लोगोसे बिटिआर सुक्तिनि 6.3
प्रभिन्सियलाइजेसन अफ बर' मिडियाम आरो इन्स्टिटिउसन बे स्कुलफोरखौ प्रभिन्सियलाइज खालामनायनि थाखाय जोङो दिनै आसाम सरकारखौ दाबि दैखांदों 26टा कलेजनि बेखौ भेरिफिकेसननि अर्डारा डाइरेक्टर लेभेलाव ओंखारबाय मिसिं अट'नमास काउन्सिल कार्बि काउन्सिलनि सिङाव थानाय कलेजफोरनि बे बेखौ खालामनांगौ होननानै जों दाबि दैखांगोन बिनि अनगायैबो जोंहा गोबां माने टेट क्वालिफाइडफ्रा दिनै एपइन्टमेन्ट मोनाखै बिटिआरआव आरो आसामाव गोबां पस्ट भेकेन्ट जाना दं बिथांमोनखौ एपइन्टमेन्ट होनांगौ बर' मिडियामनि स्पेशेल टेट बिटिसिआव खुंनांगौ आरो आसामाव खुंनांगौ बेखौ जोङो दाबि दैखांदों जायफोर ड्रप पस्ट जानाय जायफोर प्रभिन्सियलाइजनि बाहेरायाव दङ बिथांमोनखौ गासैखौबो प्रभिन्सियलाइज खालामनांगौ क्लास 10 खौ क्लास 12 सिम उइथ पोस्ट क्रिएशन माने नट अनलि आपग्रेडेसन पोस्ट क्रिएशननि गेजेरजों आपग्रेड खालामनांगौ आरो फैगोन सेसननिफ्राय बे स्टार्ट जानांगौ बे गासै बिथिंखौ लानानै जेराव लेस नाम्बार अफ स्टुडेन्ट आरो जेराव लेस नाम्बार अफ टिचार दङ बे फरायसालिफोरखौ फोथांफिननायनि थाखाय जोङो बेयाव थांखि आजावदों आरो माखासे गोबां जोंहा आफादारि बिथांखि दङ इउक्रेनाव जानाय जि जोंनि दावहा बेयाव बर' सुबुङा दिनै थाबथानानै दङ आसामनि भारतनि गोबां मेडिकेलनि फरायसाफ्रा दङ बिथांमोनखौ लाबोफिननायनि थाखाय जोङो बेयाव दिनै रिजलिउसन लादों आरो एबसुखौ बेरेखा खालामनानै एबसुखौ भुवा माने प्रसार खालामनानै एबसुनि बेरेखा हाबा मावनाय बिटिआर सुक्तिनि हेंथा बाथ्रा बुंनाय बा बिटिआर सागानखौ लानानै जिखिनि माने कन्ट्राडिक्टरि मोनसे अपिनियनफोर होलायलायदों क्रिटिसिजम खालामदों पजिटिभ आरो कनस्ट्राक्टिभ क्रिटिसिजमखौ जों वेलकाम खालामो खिन्थु नेगेटिभ क्रिटिसिजम जिफोर दङ बे क्रिटिसिजम खालामनायनि सायाव जोङो दिनै स्ट्रंलि जोङो बेखौ कन्डेम खालामदों आरो जायफोरा बिटिआर गोरोबथाखौ लानानै नांबां जाबां नङा माने बाथ्राफोरखौ नङै बाथ्राफोरखौ फोलानानै समाजाव मेलाइन खालामनो नागिरनाय जि मोनसे प्रसेस बे प्रसेसनिफ्राय जानगाराव थानांगौ